थैबाय थैबाय दानाबा नै बिमाय बिबनां भागिनागजोंनो मा खोनालाबायखोरा फेसबुकफोरावलाय नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय माथो इउपिपिएलनि बुंथ'लायला भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो जाबाय नोंथांमोना। दा मा जाखो साख्रिबो दं धन सम्पतिबो दं फिसाफोरबो दं दा मानो गारनानै थांखो आखला मोजां मा होनो महरा मोजां आखला आंजां होननाय बायदि जाबाय आरोना। आसलथे बै हिन्जाव मानसिफ्रा महर मोजां बादि आखला गाज्रि जागोन बे आखला गाज्रि जागोन बे नङा। थारमाने महर मोजांबा आखला आंजां बेसां मोजां हिन्जाव मानसिफोर दङ। ओइ देख' लोगोफोर आमाइनि फिसाजोजोंनो लिलिमायनो आरोना मा बुंबावगोन दानि जुगावलाय। दे जोङो बेफोरखौ नायथ'ला आमाइ सामाइ जोङो फैसालिनिखौ नायनोसै आरोना। माने बेखौ नायनो माने फैसालिनि बागै सासे ब्रादारा मा बुंलायखो नायलायनोसै जोङो बेखौसो लाबोदों आरो ना आपडेटखौ। आमाइ सामाइ दोनथ'दो बेफोरखौ नायबाय थारला लाजिनाय थायो नालाय मा फागिन बेफोरबायदि जायो नामा ना। दा जों फार्स्टआवनो फैसालिनि जागोन आपडेटआ। स' मानो लाबोबाय थादो होनना बुङोबा सासे ब्रादारा सेयार खालामहरदोंमोन। माने दाख्लैसो सोरबा बुंदो प्रफाइलखौ नुनानै सिस्टार फैसालिया बजबबायना। आरो जोंबो बुंबाय थानांगौ खोथा गैमारा माने सोरबा हौवा हिन्जावनि लोगोआव बियो पार्सनेल खोथा बियो जों बुंनांगौ जेबो खोथा गैया। फैसालिखौ फेसबुकाव प्रफाइल होनाय नुनानै बजबबाय नामा आदा होननानै गोबां मानसिया कमेन्ट खालामदों भिडिअनिफोरावबो। दा आंथ' डाइरेक्टलि बुंखानो हाया 100% बुंखानो हाया। सासे लोगोआ बुंनाय बायदिब्लाथ' बिजनियावसो दोङो होननाय खोनादों माथो फैसालिखौ। दा बियो जेराव थायो मायाव थायो जोंलाय मानो नांबाय थागोन न'। जोंनावबो सोंबाय थानाङा बियो मबा जादो मा खालामदो बेफोरखौ जोङो खबर लाबाय थानो जोंहाबो जेबो दरकार गैया। बेनिखायनो आंनाव सोंहरनायनि थाखाय आङो बेखिनि आपडेटखौनो होनाय जाबाय आरोना। बियो बिजनियावसो दोङोनो। दा बेसेबां सैथो 100% आं बुंखानो हायाखै बियो बेसेबां सैथो नंगौना नङा बिजनियाव थानाया। सोरबाफोर गामिनिबा बुंजाहरगोन आरोना। हौवाजों गनायदोंना गनाया बेखौबो आं बुंनांगौ खोथा गैला। सासे ब्रादारा मा बुंखो नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय। दाख्लै नांगौ होननाय ब्रादारा फैसालिखौ नांगौ होननाया दा फिन खेब मा बुंबावदों नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय फार्स्टआवनो। दे नायग्रोनोसै। दा बयनिसिमबो फिन खेब गासैखौबो बरायहरबाय भिडिअखौ सुरु खालामलायबाय हर गेजेरावनो थौदो। आसोलफोर साख्रि आवलाबाबो रेहाय गैला साख्रि आवलाबाबो रेहाय गैला। मिथिगौ ना ससियेल मिडियायाव दा बेसेबां दावराव दावसि जागासिनो दं। एफा मोजां नायनो हिन्जावनो फिसायाबो साख्रि आवलानो फिसा गोनांखानो बेफोरबो नै दिनै आलाय सिलाय सोरबा आरो गोदानजों खारफ्लांनाय गोदान नागिरनाय मा जाजोबखो आगोल बुङोमोननो हौवाफोरना साख्रि थायोबा धन सम्पति थायोबा हिन्जावफ्रा गारनानै थाङा होननानै बुंदोंमोन ना। दा मा जाखो साख्रिबो दं धन सम्पतिबो दं फिसाफोरबो दं दा मानो गारनानै थांखो आखला मोजां मा होनो महरा मोजां आखला आंजां होननाय बायदि जाबाय आरोना। आसलथे बै हिन्जाव मानसिफ्रा महर मोजां बादि आखला गाज्रि जागोन बे आखला गाज्रि जागोन बे नङा। थारमाने महर मोजांबा आखला आंजां बेसां मोजां हिन्जाव मानसिफोर दङ बयबो बिदि आखला आंजां नङा आरोना। आरो गोबां बेबायदि हिन्जाव मानसिफोर दङ जे नायनोबो गाज्रि आखलाबो गाज्रि होननाय बायदि दं आरोना। दा होननाय बायदि जासिगोन आरो डन्ट जाज ए बुक बाय इट्स कभार होननाय जासिगोन आरो। थारमाने लेखानि खबारखौ नायनानै बिनि सिङाव मा लिरनाय दं बेखौ नोङो रुजुनो हाया आरोना। आसरित जाबाय बोथोराबो ओरैबादि बोथोर जुगानो खोलि जुग होननाय। खोलि जुगाबो आसरित खोलि जुग बाप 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 खालि दावराव दावसियानो खालि लालायनानै खारनाय लालायनाय जालायनाय बैल'सै आरो बेलेग आरो जेबो गैला। ससियेल मिडियायाव दावराव दावसिया खालि बेफोरल'सै। सोरनिबा हिन्जाव सोरनिबा हौवाजों खारदोंनो सोरनिबा हौवाया सोरनिबा हिन्जावखौ लाना खारदोंनो सोरबा सिख्ला सोरबा सेंग्राजों बदनाम जादों खालि बैफोरबादिल' दावराव दावसिसै जोंनि गेजेराव। आसरित मोनसै आङो सयथिबो मा जालांजोबखो साला जाम्बाया आं बायदियानो दं खोमा। आं बायदि बेसेबां दं साबा जाम्बा गोजा आरोना। जोंसो रोङा बिदिखौ गियो आरो नाथाय गियैफोरा माने हनै गोसोबायदि जागासिनो दङ। लाजिबा खाजि गोमायो होननाय बाथ्राया थारमार। लाजिबा खाजि गोमायो होननाय बाथ्राया थार। आं बे खोथाखौ आगोल
बारा थारमाने बिलिभ खालायाखैमोन आं बिश्वास खालायाखैमोन आं नाथाय दा थारैनो जामारबाय मेगन सिगाङावनो जागासिनो दं दा लाजिबा खाजि गोमायो होननाया माने लाजिफोरा गोदान गोदान मोनगासिनो दं सेंग्राबाबो सिख्लाफोरबाबो आरो सेंग्राफ्राबोथ' आरो गोदान गोदानावथ' एक नम्बर एक गोदान गोदान नागिरनायावबो सिख्लाफ्राबो गोदान गोदान नागिरो हौवाफ्राबो गोदान सेंग्राफ्राबो गोदान गोदान नागिरो हिन्जाव मानसिफ्राबो गोदान गोदान हौवा नागिरो आरो हिन्जाव गोनां हौवाफ्राबो गोदान गोदान नागिरो आरो बाप जुगानो ओरैबायदि जुग जाबाय हमदांनो हालिया कम्पिउटारनिख्रुइबो फास्ट एक्चुअलि मानसियाथ' कम्पिउटारनिख्रुइ फास्टसिन बेखौथ' आं मिथियो थारमाने कम्पिउटारखौ मानसियासो बानायदों नालाय कम्पिउटारनिख्रुइबो फास्टसिन जाबाय मानसिनि जिथुनाखि माने जोंनि मेन्टेलिटिफोरा ओरैबायदि आरो बेबो बबे बायदियाव फास्टसिन साननाया खालि गाज्रियाव साननाय आरोना कम्पिउटारनिख्रुइ फास्टसिन ब्रेना मानसिना आंखौ मिथिगौ नाथाय जोंनि मानसिफ्रा मा जागासिनो दं गाज्रिया बे गाज्रियावसो आरोना फास्टआ मेन्टेलिटिया सामाने सब समय गाज्रियावसो जोंना फास्ट सोलियो आरो बिराद हाइ स्पिडाव सोलियो आरो नाथाय मोजाङाव सोलिया खामानि गैया जेरै जुमाय लोंबाथाय आंना ब्रेना खामानि मावो जुमाय लोङाबा बारा ब्रेना खामानि मावो थिग ब्रेना बारा खामानि मावनो नागिरा थिग बेफोरबायदि आरो आं जेबो बुंलिया बाराद्राय बुंबाथाय दुखु मोनो गाज्रि मोनो मानसिफोरा गावखौनो बाराद्राय अभार स्मिट बाराद्राय रोङै देखायदों होननानै बुङो आरोना आंथ' जाम्बाखा रोङा नाथाय समाजाव नुबाय थानाय खायसे आं बेफोरबायदिखौ बुंनो थाखाय गोसो जायो आरोना मानोना आं बाराखौबो गाज्रि बुङाखै बा आं सोरखौबा डाइरेक्टलि बे गाज्रि होनना बुंनो थाङाखै मानो होनना बुङोबा आं दा नुबाय थानाय रुबुरु नुबाय थानाय ससियेल मिडियाफोराव दा भाइरेल जाबाय थानाय गाज्रि भाइरेल जाबाय थानायखायसो आं बुंदों आरोना जानो नाङा होननानै आं बेखौ सानो मानो जानांगौ जानो नाङा आं बेखौ सानो आरोना नाथाय दा जायो आं मा खालामनो हाया हमथानो हाया आं रायनो हाया बुनो हाया आं माथ्र' बुंनोल'सो हागोन बेबायदि खालामनो नाङा होननानै आरो थ' होमबा दोनथ'बाय लोगोफोर लोगो मोनलायगोन उन समाव आरो आरो अननाय दंबा नोंथांमोना लाइक खालाय फल' खालाय आरो शेयार खालाय कमेन्ट खालाय हानाय मानिखौ ग्र' खालाय होनो थाखाय सेस्था खालाय आरो थ' होमबा लोगो मोनफिनगोन उन समाव दै अब्ला नोंथांमोना नुखाबाय बेलेग भिडिअ हले बेलेग नैबे खिन्थु मोजां जादों ब्रादारनि बिबुंथिया मानो होनबा बे फैसालिनिल' नङा जाथाया फैसालिनिल' बुंनो थाङाखै गोबां हिनजावफोरा माने हौवाफोरखौ गारना खारगासिनो गथ' थासान्दियावबो हौवा थासान्दियावबो गुबुन गुबुन लाग्रा गुबुन गुबुन नागिरग्रा आरे भाइ मा जाबारखो दानि जुगाव ओरैबायदि माने जुगानो बेलथायनाय रखम जालांबाय आरोना संसारानो बेलथायलांबाय दिनै हौवाया साख्रि मावो आं फैसालिनि बाथ्राखौ बुङाखै गाज्रि मोननो नाङा फैसालि सिस्टारा नायदोंबा सोरबा हौवाया साख्रि मावो फैसा दोङो थाखा दोङो नैबे मोनसे बुंनाय बाथ्राखौ आंबो मालाबा समाव सैथो होननानै सानोमोन गैयैया माने सोरबा साख्रि हौवा मोनोबा एबा मोनाबा बे जोबोद अखान्थि थायोनो जों साख्रि मोनजासै मायासै जोंनि आखायाव थाखा फैसा गैया हौवाया धोनि नङा माबा नङा होननानै सानोनो हाबा जाखांनायनि उनाव बेखौ सिगां सानग्रोना लानांगोन जे नोङो थाखा फैसा हौवा गोनां मोनब्लाबो नोंनि संसाराव माबायदि जागोन बेले बेजे जागोन ना मा बे संसाराव अर जोंगोन ना मा बेखौ नायग्रोना लानांगोन बिदि नङा जे माने बुहुद गोबां मानसियानो मोनथिया आरो गोबां मानसियानो मोनथिगौ थाखा फैसाजों मानसिया थाखा फैसाखौ नायनानैबो रायजो जानाया गोब्राब जायो नों थाखा फैसा दङ होननानै सोरनिबा हौवाजों खारनांगौ थांनांगौ बे नङा थाखा फैसाजों मालाबाबो संसाराव मोजां जाया मानसिनि गियाननि लोगोआव मानसिनि आखुनि लोगोआवसो मानसिया संसारा मोजां जानो हायो थाखा फैसाजों नङा थाखा फैसाया दिनै दोङो गाबोन थांगोन खिन्थु मानसिनि अननाया नोङो अराय सम मोनबाय थाया थाखा फैसाजों लोगोसे मानसिनि अननाया गोरोबा थाखा फैसाया थाबाय थाया खिन्थु मानसिनि अननाया सोरबा अननो गोरोङा अननाया थाबाय थागोन बैफोरबायदि मोनसे आरोना बेनिखायनो आखल आखुआसो मोजां जानांगौ थाखा फैसाजों लोगोसे नङा दा थाखा फैसा गोनाङाबो मानो खारदों न'खराव सोरबा साख्रि दोङो हौवाया एग्रे एग्रे जानाय लोंनाय टेनसन गैया फैसा थाखा मोन्दों अब्लाबो मा गुबुन हारिजों खारदों बे मानि थाखाय मा लुबैना खारखो बियो थाखा फैसाजोंबो जुदि गोजोननाय गैयाबा मानि थाखाय खारखो नोंथांमोनानो बुंहर मानि थाखाय खारखो बैफोरबायदि मोनसे बेनिखायनो थाखा फैसाजोंबो मानसिया गोजोननाय गैया गोनां धोनि होननानै रावखौबो मुगैनो नाङा धोनियाबो सानसे समायाव गोरिब जालांनो हागौ गोरिबा सानसे समायाव धोनि जालांनो हागौ बियो समानसो सब एखे मानसिया धोनि मानसिया सनानि न'खर आरो गोरिब मानसिया रुपानि न'खर बेफोरबायदि नङा सना रुपा बेफोर जेबो गैया धोनि गोरिब सब एखे खालि मानसिनि अनलायनायल' थानांगौ अब्लानो संसारा
जामान गोरिबानो जाथों अब्लाबो बे अनलायनायानो मोजांब्ला बियो सानसे समायाव धोनि बायदि संसार जानो हायो थाखा फैसा लोगोआव खोथा गैया ना बेखिनिसै दिनैनि आपडेटआ नोंथांमोना माबोरै नांखो कमेन्ट खालामना बुङोबानो जाबाय अके नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन बाय